खुलुमबाय रायजोफोर पुन प्रथमे सकलोनो नमस्कार जनालो एपिसोड नम्बर 3 टू कोरामोर এইখিনিত মই আকৌ পুনৰ আৰম্ভ কৰিছো নমুনা নাইবাय थाब्लानो जाबाय आङो थामथि खोन्दोखौ आं फिन बेवहायनो देखायफिनलायबाय नैया जों फैयै मोनसे हटेलाव हाबबाय एसे जाना लानांगोन जिहेतु न'निफ्राय फैनानै जेबो लामायाव जाबोआखै जोङो सिद्दा लामा आन्दाय फैयै गोबां बार लामा आन्दायबाय बेवहायबो जोङो लामा आन्दायनानै सिद्दा बेवहायसो फैग्रोदोंमोन किन्तु जोङो लामा आन्दायामोनब्ला डाइरेक्ट बागानाव थांगौमोन किन्तु जों लामा आन्दायनानै नैया बेवहाय एसे जाग्रा लानि जिहेतु जों रावबो जेबो जायाखै बेवहाय जाना लानासो जोङो फिन बै जाय थांखि जोंनि हेलिपेड बे कोरामोर बागाननि हेलिपेड बे समायना नुथायसिम जोङो थांगोन नायब्लानो जाबाय আমাৰ গন্তব্য স্থানলৈ আমি এতিয়ালৈ যাব পৰা নাই অকণমান লঘু আহাৰ কৰি লৈছোঁ এইখন হোটেলত 5 টকাকে না 5 টকাকে 10 টকাকে আচ্ছা आं सानदोंमोन 12 रां होननाय किन्तु 12 रां नङा 5 plus 5 10 rupees per plate आंजों लोगोआव दङ दिग्विजय ब्रह्म अंकुर बर' उदित वरी आरो दीप बाग्लारी जों एसे जाना लाबाय नैया घुगुनि सिंग्रा लड्डु पकौड़ा बेफोरखौ जाना लाग्रोबाय बेनिफ्राय बेखौ जाखांनानैनो जोङो जोंनि थांखि बै हेलिपेडसिम थांगोन जों किन्तु गोबां बार लामा आन्दायसो जों दासिम दिहुननो हायाखै आरो जों रावबो बेवहाय फैफेराखै जिहेतु अखा हागासिनो दं बर'खुन दियासे आरो মই অলৰেডি ৰেইনকোট আনিছোঁ মোৰ কাৰণে মই গম পাইছোঁ ইয়াতে বৰষুণ হ'ব বুলি সেইকাৰণে ৰেইনকোট আনিছোঁ গৰমে আছে ফোন কৰি আছে गरम चिंग्रा उदै किमान गया 5 टाका चिंग्राया थाइबा गुबुनिया 10 टाका बरिया नै गरम धुङा नुगासिनो दं धुङाखौ नुदोंना नोंथांमोना धुङा ओলাই আছে गरम बरষুণ দি আছে বাহিৰত সময় এতিয়া 1:36 টাইম বহুত লেট হৈ আছে এতিয়ালৈ আমি গন্তব্যস্থানলৈ যাবই পৰা নাই दा 7:32 जाबाय थाब जाना जों थांनोसै बेनिफ्राय ओमफ्राय फ्राय एखेयानो जोंनिजों किन्तु अनलि माने बे गुबुननि जे जाबाय बेल' 10 टाका बाकी सब थाइबा सेम रेटनि सायाबो थाइबा आरो साया गोदै आं बिनि बायदिनो आं गोदै सा लोंनांगौ बरिया अखाया खमिबाय आरो अखा हानाय समावनो जों एसे जाना लाबाय बेवहाय मात्र 100 रुपिसल' बिल जाबाय नैबे साजों बारा जायाखै जिहेतु दामा बारा डिफारेन्स नंखाया मात्र घुगुनियाल'सो पार प्लेट 10 रुपिस 10 टाकायै लादों आरो साहा लोंगासिनो बर'फोरा बेनिफ्राय बेखौ लोंखांना जों थांदों आरो फन फैलायदों आं दा फ्लाइट मदद दोनना टिकेट उपाय गैया दा नै साहा लोंखांबाय आं थांनोसै पैसा दिलो আপোনাৰ হোটেলটো খাই বহুত ভাল পালোঁ এয়া আপোনাৰ মালিকিনী হোটেলৰ চিংৰা খালোঁ চাহ খালোঁ ঘুগুনি খালোঁ আৰু বাকীবোৰে পকৰিও খাইছে বহুত ভাল লাগিল চাহটো মিঠা লাগিছে আৰু আহিও কেতিয়াবা আহিলে আৰু নিশ্চয় আপোনাৰ ঠিক আছে फैबाय नैबे अखायाबो गाबाय नै आं सानखादोंमोन माने आङो साहा लोंनाय समावनो अखाया हाखादों आरो पारफेक्ट समाव अखाया गाना होदों आरो गरम मोनबाय दा नै साहा लोंखांना दा जों थांलायनोसै नै जों बेथिं थांदोंमोनथ' बेयाव हाबनो गारनायखाय बिथिं हाबनो होखाय एक्चुवेलि बे फेक्टरिसो जोङो गुबुन मोनसे लामाथिंसो थांनानै जोंनि जा थांखि बेयाव जों थांगोन आरो नैया दैनि आंखाल गैया ओरैबायदि दै बोहैबाय थायो नै फ्रि दै बोहैगासिनो दङ आरो जों कनफार्म जाबाय ना सोंना लाबाय आरो माबा माबि लानांगौ लानाङा बिसोरो हा दोङो आदसा नै आंना बिबा नै मास्कखौ रेखेथम खाना लाबाय बे जिहेतु असुबिदा जानो हानाय आरो अखा हानानै आं मोजांसो मोनदों बिराद गरम मोनबाय थारमाने आरो पारफेक्ट समाव अखाया हादों आरो दा अखाया नैया जों थांनोसै समाव गाना होलायबाय आरो आंनि उनथिंजाय हनै जोमैफोरा बरिया माने जों दा बे सेराव बुंगोन आरो आंनि खाथियाव नैया गारि दङ बिसोरबो थारैनो बे जायगायाव थांगोन जानांगौ आरो अखाया बरिया फ्रि हाबाय थादों गाहाम नांदों अखाखौ आरो दा समा जाहैबाय 1:53 थ' ड्राइभारा गाखोआखैनो ड्राइभार गाखोबा आं गाखोगोन आं गेजेराव जिरायगोन अंकुरा एसे मोदोम गिदिर जिहेतु आङो जिङाव जनानै उसुबिदा मोनदों एबार गेजेराव जिरायलायनोसै नै गाखोलायबाय नोंथांमोना नाय थारमाने जोङो दासिम पारफेक्ट लामाखौनो सिनाय रोङाखै नामिलं ভালকে কচোন পারে না যাব পারে না এফালে
आतसा नैया जोङो लामाखौ माने मोजाङै सोंना लानो नागिरदों दैया अखा हादों नालाय बरिया दै बोहैगासिनो दं पारफेक्ट सोंना लानो नागिरदों जोंहा अडिट वारिया आरो नै लामानि गेजेरजोंनो बोरै दै बोहैगासिनो दं नोंलाय बेलाय लामानि गेजेरावनो दै बोहैगासिनो दं अखा हागासिनो दं बेलाय फ्रि फ्रि अखा हादों आं मोजां मोनदों गरम जिहेतु बर'खुन दै আছে आरो एया जायगाखौ मोननोसै बरिया जागा नै ओइले हाजो आरो नैया वाटारफोरा माथाय बहुत गोजान एमआ बेनो जां एम नुनाया बेलाय एम नुनाया बेनोमोन आरो नै बल फिल्ड बल गेलेगासिनो दं बो थांगासिनो दं सेम लकेसनाव थांगोन जोङो आरो बेलाय बल गेलेगासिनो दं नै बरिया मोनसे लकेसन बेलाय शट लादों आंहा अडिट वरिया आरो बेनिफ्राय नै जि मोजां समायना जायगा नै हाजोनि सेर साराव मोनफैबाय जोङो आरो अखाबाबो बल गेलेगासिनो दं नै नाय समायना लकेसन जोङो दासो लामाखौ सोङै मोनहाबाय किन्तु नोंथांमोना जोबजासिम नायबाय थाब्ला नुगोन आरो कैबार लामा आन्दायगोन मानोना बे डाइरेक्ट थं सिद्दा थांब्लानो मोननाय जायगा नङा गिदिं गिदा बबेथिं थांनानै बबेयाव हाबहैनांगोन नोंथांमोना नायब्लासो नुगोन ओंखायनो नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय नङाबा किन्तु सिद्दायै थांनो नागिरबा नोंथांमोनाबो बे जायगाखौ दिहुननो हानाया एसे गोब्राब जागोन जिहेतु डाइरेक्ट नङा बेयो एसे खेंख्रा खुंख्रा लामाजों थांनानैसो बेखौ मोनहैयो नोंथांमोना जोबजासिम नायबाय थाब्लानो जाबाय बर्तमान दा नैया जोङो बागानसिम दासिम सहैयाखै जोंनि थांखिसिम आरो जथेस्थ' गोजान दंबावो बेनिफ्राय गोजान माने गोबां किल'मिटार गैलिया किन्तु खेंख्रा खुंख्रा नोंथांमोना सिद्दायै थोंजोङै नायगिरना दिहुननो एसे असुबिदा जागोन ओंखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायबाय थाब्ला मालाबा थाङोब्ला नोंथांमोननि थाखाय सुबिदा जागोन बै हेलिपेडखौ दिहुननो थाखाय आरो जोंबो गोबां बार आन्दायनानैसो बेवहाय दिहुननो हादोंमोन बै हेलिपेडखौ नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय नैया जोंनि गारिनि मोखां गंसे गारि थांगासिनो दं बिथांमोनाबो जोंनि बे जा थांखि बे थांखिसिमानो थांगोन आरो अखाया फ्रि हागासिनो दं जिहेतु বৰষুণ কিনকিনিয়া বৰষুণ দি আছে বৰ্তমান আৰু আমি এতিয়ালৈ গন্তব্যস্থানলৈ পোৱাই নাই যেহেতু আৰু আপোনালোকে পোনপটীয়াভাৱে যাব বিচাৰিলেও তাতে যাই নাপাবগৈ কিয়নো ৰাস্তাটো অকমান বিচাৰিহে উলিয়াবলৈ সক্ষম হৈছোঁ আমি আপোনালোকে এই ভিডিঅ'টো শেষলৈ চাই থাকিলে গম পাব আপোনালোকে চাই থাকিব नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय जों दासिम जोंनि थांखिसिम जोङो सहैनो हायाखै मानोना बे थोंजों थांब्लानो मोननाय जायगा नङा होननानै बुंखादों नोंथांमोना फैयोब्ला बे भिडिअखौ नायना फैयोब्ला किन्तु थोंजों दिहुननो हागोन जुदि नायाब्लानो गिबि खेबनि थाखाय फैदोंब्ला नोंथांमोनाबो दिहुननो हानाय नङा आरो जोंबो हायाखैमोन नोंथांमोना नायबाय थाब्ला नुगोन जों बेसेबां असुबिदानि मोगा-मोगि जानांगौ जादोंमोन नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय आरो नै अखा हानानै थांदोंमोन दाबो अखा हाबाय थादों जिहेतु लामाफोरा इसेबां मोजां नङा नैया दै जमा जाना दं लामायाव थेवब्लाबो जों थांगासिनो दं नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय तारमाने जोङो आरोबाव खेबसे लामा आन्दायबावबाय थाबोबायमोन नोंथांमोना नायोब्ला नुगोन जों आन्दायबावबायसो लामाखौ खेबसेबाव फिन बेथिं नङा जों गारिखौ बेवहाय लाखिना लाबाय मानोना जोङो एसे बोरैबा मोनबाय लामाखौ जों आन्दायगासिनो दङ मानोना बेवहाय जेरावबो लिरनाय गैया जे बेवहाय मोनहैयो होननानै जों सोंनोबो इसेबां मानसि गैया जिहेतु लामा आन्दायना जों गारिखौ फिदिंफिननांगौ जाबाय नोंथांमोना सानब्ला खैबार जागौमोन मोनथिया खैबार इउटार्न लाखो माने इउटार्न लागासिनो दं এইটোৱে আছিল পিছে কেনেকৈ খোজকাঢ়ি যাব লাগিব দাদা তোমাক দিব আচ্ছা নেয়া बे गेटखौ लक खालामना दोनदो किन्तु जानि लबो कनफार्मটো কৰি লব এতিয়া ডাইৰেক্ট এইটোৱে ৰাস্তাটো কিন্তু ডাইৰেক্ট এন্ট্ৰি নাই আমি অকমান জানি লওঁ আগতে পোনপ্ৰথমে আৰু ৰেষ্ট্ৰিকশন আছে যেহেতু फाइनेलि जों दा लामाखौ मोनथिहाबाय नै जों दा थांनोसै जोंनि थांखिसिम অৱশেষত আমি উলিয়াবলৈ সক্ষম হলো এই ৰাস্তাটো কাটিয়া তাৰেদি বন্ধ কৰি থৈছিল যেহেতু আমি ফুটপুছ কৰাৰ পিছত এই দৰজাটো বৰ্তমান খুলি আছে আমি ইফালে প্ৰৱেশ কৰিম এতিয়া
এই চাই থাকিব আপোনালোকে এইফালে সোমাই ফালে যাব লাগে তেতিয়া আমাৰ হেলিপেডটো পামহি আপোনালোকে চাই থাকিব নটামনা নাইবাই থলান যাবাই নৈ জিৰাইগ্ৰু फैलायबाय नै दासो जोङो आसोल जायगाखौ मिथिबाय प्रपार जायगा एतियासो नै बरिया दासो कनफार्म जाबाय एया मी आको पुनर गारि उठिलु जों फिन आरो गारियाव गाखोफिनबाय जोंनि थांखिसिम सहैनो आरो बारा गोबाव नांलिया दसे सम जोङो दावखोबानो जोंनि थांखिसिम जेराव एर'प्लेन बायो हेलिकप्टार बानाय जायगा करामर बागाननि सिङाव बेखौ जों मोनसिगोन खमसे खम 6-7 बारसो जोङो लामा आन्दायदों रावबो फैफेराखै जिहेतु आं दहायनो बुंखाबाय ओंखायनो नोंथांमोनखौबो बुंबाय जोङो बे लामाथिं हाबनानै लामाया ओरैबायदि नङा जे बेवहाय माबा मोनसे गेट दङ बे जेबो गेटबो गैया जास्ट माने बे तारजों खाथेना दोननायमोन ओंखायनो जोङो मोनथिस्लाबाखैमोन थेवब्लाबो खुलि होनानै जोङो फैबाय नैया बेनिफ्राय बेथिं दावखो एसे गोबाव दावखोनो नांगौ अब्लासो जोङो मोननो हायो बे जायगाखौ नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय जोबोर समायना जायगाया आरो जोंनि बे आसामावबो जि बेबायदि जायगा दङ नायथावना समायना नोंथांमोना नायबाय थाब्लानो नुगासिनो दङ नैया जोंनि गारिनि मोखां सिगाङाव ट्रेक्टर थांगासिनो दं आरो जोङो बिनि उन आरो जोंनि उनावबो गंथाम गंब्रैसो गारि दङ फैगासिनो दं बे जायगायावनो थांगासिनो दं আপোনালোকে দেখাই পাই আছে আমাৰ আগে ট্ৰেক্টৰ যাই আছে পিছফালেদি আৰু 3-4 মান গাড়ী আছে একে সময়ত আমি আহি পাইছো আৰু খুব আনন্দিত একেবাৰতে একে গুড হৈ আৰু আমি আহি আছো বৰ্তমান আপোনালোকে চাই থাকিব नायदो बेसेबां समायनाजों दावखोगासिनो दं आरो गोजौजों दावखोगासिनो दं जेसेबां थांदों एसेबांनो गोजौजों दावखोदों आरो लामानि फारनैथिंजाय नाय समायना ओरैबायदि समायना बागान माने सिगां उन्दै समाव खोनाबाय थायोमोन करामर बागान नाथाय बे लकडाउननिफ्रायसो बे बागाना सुपार हिट जाबाय नामाथाय बेबायदिनो बयबो फैग्रा जाबाय बेवहाय आरो नोंथांमोना नायबाय था नैया जोंनि उनावबो आरो गुबुन गारि दं जिहेतु माने सानफ्रोमबो बेयाव दावबायारि फैग्रा जानो हमदों बेबो हिट जाबाय बे जायगायाबो जोंहा दिग्विजय ब्रह्म फट' क्लिक खालामगासिनो दङ आंजों लोगोआव दङ आरोबाव अदित वारि दीप बाग्लारि अंकुर बर' आरो आं गावगायबो दङ आरो नैया दसे मोखाङाव नैया नेर' ब्रिज एकदम फिसाथार ब्रिजआ खुनु रकम 4 साक्का थांजायो গাড়ী এখন গাড়ী আছে অলৰেডি ব্ৰিটিছে কৰিছিল আৰু আচ্ছা নেয়া হান্টিং নট এলাউড চিকাৰ কৰা নিষেধ নটিছ এনি প্লেয়িং এনি টাইপ অফ ভেহিকল ইজ নট আৰু লেটিটিউড 25 kilometer, longitude 91, altitude, length 9.11 kilometers, great. Arrow upwards and beyond to lands in. Welcome to Corramore.
बेलाय करामराव जों मोनफैबाय आरो नैया vehicle is not allowed मास्क लगाबाय नैया मास्क लगायनाया इयाव मास्क लगायथारनांगोन जोंहा नैया सिकिउरिटि देखुवायसे मास्क लगाबोय লাগিব आरो फट' এটা क्लिक करिम साव फाइनाली जोङो थांखिसिम सफैबाय नाथाय आङो आरो आंनि भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै 15 मिनिट बारबाय जिहेतु आं बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नो सानबाय মই এইখিনিতে মোৰ 80টি খণ্ডটো সমাপ্ত কৰিব বিচাৰিছো যেহেতু 15 মিনিটৰ পাৰ হ'ল বেছি দীঘলীয়া কৰিলে আপোনালোকে আমনি পাব যেহেতু মই ইয়াৰ চতুৰ্থ খণ্ডত আপোনালোকক সম্পূৰ্ণকৈ দেখুৱাম ধন্যবাদ